खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ आंनि केलाइ बड' रादाबनिफ्राय गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। रादाबखौ फरायदों आं हाज'वारिया तेजपुर ब्रह्मपुत्र दैमा सेरनि गंगा घाटनिफ्राय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि दासिमनि मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। मैया थांनाय दिनावहाय जोंनि भारतनि राष्ट्रपति 12 नं प्रेसिडेन्ट अफ इन्डिया भट साननाया फुरा जाबाय। बेवहाय बिजेपिनि केन्डिडेट द्रौपदी मुर्मुआ देरहासार जानो हाबाय 64 जौखोन्दो भट मोननानै। गासै 2824 भट मोनदों आरो बेरेखा हानजा हिसाबैहाय S1 सिंहाया गासै 1887 भट मोननानै जेनो गोनां जाबाय आरो 53 भटआ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो 25 जुलाइयावहाय समायखिरा लानाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जाबाय। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां आरो खोनाफेरै सोमोनांथाव खौरां। सासे मानसिया मासे खुसियाजों थैनो गोनां जाबाय। आसाम ग'जालि जिल्लानि सदर पाठशालानि थागिबि पंकज राय मुंनि होननानै मिथिनो मोननाय जादों। खुगाजों गोथाङैनो खुसियाखौ सासे गथ'खौ खेला खेलियै जानो हागोन ना हाया नाय होननानै बुंनायावनो बे खुसियाया उदैसिम हाबलांदों होननानै मिथिनो मोननाय जायो। खुसिया जानो होननानै रबिबारावनो लाबोनानै दोनफैखादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। उनाव बे खुसियाया उदैयाव ब्लड हाबलांनायनि जाहोनावहाय उदैयाव बेबायदिनो मेमब्राय खुसियायाबो थाहैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। उनावहाय लोगो लोगो फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो फाहामनो हानाय जायाखिसै होननानै मिथिनो मोननाय जादों आरो फाहामसालियावनो जोबथा हां हगारनो गोनां जाबाय। फुटबल नायनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गुवाहाटीआव दुरान्ड काप फुटबलखौ गेलेनायखौहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया फोसावनानै होनाय जाबाय आरो बेखेवनानै होनाय जाबाय। थांनाय बोसोरावहाय 16 था बादायगिरिफोरा बादायदोंमोन। देग्लायहाय 20 ग्रुपफोरा गेलेगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय गेलेनायखौ 17 आगस्टनिफ्राय लानानै 4 सेप्तेम्बरसिम बादायलायनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जायो। बे गेलेनायखौ इन्दिरा गान्धी गुवाहाटीनि एरिटिक स्टेडियामावहाय लानाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। बिसा आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादा मोनसे मेल खुंनानै बिश्वनाथ बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। माल्टि टेलेन्ट रियेलिटि श' 25 जुलाइयावहाय लानाय जागोन। राजक'ट डायमन्ड इंलिश मिडियाम स्कुल नब्लाङावहाय लानाय जागोन होननानै बिथांमोनहा सावरायनानै थि खालामनाय जादों। बेयावहाय नबजित नार्जारियाबो बाहागो लाफैगोन। फिस हिसाबै 750 रां लानाय जागोन आरो देरहासार जानाय सुबुंनो 1,50,000 रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेखौ गाहामथारै मिथिनो थाखाय 6001336682 आरोबाव मोनसे 7002946713 बे नाम्बारावहाय फोनांजाब खालामनानै नोंथांमोनहा खौरां लानो हागोन। बर'नि थुनलाइ आफादनि 62थि खुंनायखौ खुंनो थाखाय सावराय मेल खुंनो थाखाय बर'नि दुलाराय बर' थुनलाइ आफादा मोनसे सावराय मेल लादों 24 जुलाइयावहाय। बयखौबो बाहागो लानो थाखाय बिथांमोनहा खावलायहरदों। बेखौहाय 24 जुलाइयावहाय रुपनाथ ब्रह्म मिटिं हलावहाय लानाय जादों। क'क्राझार ओनसोलनि बे रुपनाथपुर ब्रह्म। मोनसे दुखुनांथाव खौरां। बाक्सा जिल्लानिफ्राय केरालायावहाय कम्पानिनि खामानि मावनो थाखाय किसान मुंनि सुबुङा बाक्सा जिल्लानिफ्राय थांदोंमोन। मैया मोनायावहाय 12 रिंगायावहाय उन्दुबाय थानाय समावनो हारसिङै थैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिहा 2 गथ' थालांबाय बिग्राय दैमारि आरो हेमन्त दैमारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसाज्ला हेमन्त दैमारियाबो बिफाजों खामानि मावनो थांफादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा न'खरनि सुबुं आरो गामिनि सुबुंफ्रा गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।